सुबुंनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि चिरां जिल्ला 1 नं साम'दैसा गामिनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि चिरां जिल्ला भारत भुटान सिमना सान्तिपुर ओनसोलनि सिङाव थानाय 1 नं साम'दैसा गामिनि थागिबि एबा समाज सिबिग्रा गामियारि रायजो राजाफोरा गंसे गोरिब नखर एबा रांखान्थियारि गाज्रि हालोदाव गोग्लैसोना थानाय जिसुया मोसाहारिनो गंसे थिंनि आबुं न' लुफुंनानै होयो। मख'नो गोनांदि सुबुङा सुबुंनि थाखाय होनाय मोन्थोरखौ फालिनानै अबथिरायै बिफा गोमाजानाय नखरनि गाज्रि थासारिखौ नोजोर बोनानै दिनै बे गामिनि थागिबि रायजो राजाफ्रा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै लोब लोब ओंखारबोना न'खौ लुफुंना होयो। सुबुङा सुबुंनि खैफोदाव गोलैनायनिफ्राय बोखांनाय आरो गावजों गाव हेफाजाब होलायनायासो समाज सिबिनायनि मोनसे खामानि। गुबुन गुबुन समावबो बेफोरबायदि हाबाफारिखौ मावगासिनो आरो उननि समावबो बेफोरबायदि हाबाफारिखौ मावलांबाय थागोन। लोगोसे बिटिआर एबा आसामाव रायजो जानाय साफ्रोमबो रायजो राजा एबा गामियारिफोरखौबो बेफोरबायदि समाज सिबिनायनि खामानिखौ मावनो थाखाय 1 नं साम'दैसा गामिनि थागिबि सदराज मुसाहारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों गुरैयै खावलायहरदों। जोङो दा जोंनि लकेसना जाहैबाय सान्तिपुर एरियानि नं 1 साम'दैसा बे गामिनि जोङो बे गामिनि जानानैहाय जोंनि गामियावहाय बेबादिनो गोरिब नखर बे गोरिब नखरखौ जोङो नोजोर होनानै बेबादिनो जोङो माने बे नखरनि थाखाय जाहाथे बियो माने थांनानै थानायफ्राव बिहा गोबां खस्थ' दङ आरो बेबादिनो हाजिरा मुजिरा मावनानै जानांनाय सासे व्यक्ति आरो बिनि थाखायनो जोङो बिनि न'फोरखौ नोजोर होनानै बिनि गैयैखौ नुनानै जोङो रायजोयैनो बेबायदि सिद्धान्त लादों दे बेनो गंसे न' लुनो होननानै बे थांखिखौ लानानै जोङो दा दिनैनि समावहाय नैबेहाय बिथांनो गंसे न' जों लुनानै होबाय जाहाथे बियो बे न'आवनो थानानै बिदिनो सान्दुं अखा बेफोरबायदि बारहुंखा बेफोरनिफ्राय रैखाथि मोनो आरो बियो गोजोन बेबादि रेस्टफोरखौ लानो हायो। बे नोजोरखौ लानानैनो जोङो बेनो माने बे रायजोनि जानानै माने गंसे न'खौ लुनानै होनाय जाहैबाय। ओरैनो माबायदि स्टाइलनि न' लुनाय जादों? न'आ जों जास्ट बारा गिदिरद्राय लुनाय जायासै जास्ट माने मोनसे रुमै लुनाय जाबाय ओमफ्राय जास्ट थानो थाखायल' जों बानायना होनाय जादों। जेरैबायदि सुबिदा होनांगौ जों एथ'ग्राब बेबायदि सुबिदाबो होनो हायाखै जास्ट बेयो माने बाव थानानै जाहाथे बियो मोजाङैनो उन्दुनो हायो रेस्ट लानो हायो बिनि थाखायल' फिसा हिसाबै लुनाय जादों आरो। उननि समाव नोंथांमोना बेबायदि हाबाफारिखौ मावलांनो माबायदि थांखि लागोन? जोङो बुंनो थाङोब्ला सिगांनिफ्रायनो जोङो बेबायदि नोजोर होयै न'खौ बानायनानै होबोनाय जादों आरो जों उनावबो बेबादिनो जोङो नोजोर होबावनानै बेबादि होनायनि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन। जों जेसेबां हायो बेबादि जों मावलांबाय थानो नाजागोन। बेजों नोंथांमोननि नैबे हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन आसामनि बा बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामियारि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना मा खावलायहरनो सानो बा मा मेसेज हरनो सानो? आंनिफ्राय मेसेजआ बिदिनो बेनो माने जोङो गावजों गाव जुदि नायलायनानै बेबादिनो गोग्लैसोनाय मानसिफोरखौ जोङो जुदि बोखांनानै जुदि लाबोनो हायोब्ला जोंनि गामियाव बा जोंनि समाजाव बेबादि जौगानाया फैगोन। जाहाथे जोङो गाव गावनिखौल' नोजोर लायालासिनो सासे गामियाव गोग्लैसोना थानाय मानसिखौ जुदि लाबोफानो हायोब्ला बियो माने मानसिनि जे गुन मावनांगौ दायित्व बेफोरखौ मावफुंनानै होनाय जागोन। आं बेखौ खावलायनाय जाबाय आरो।